आयदाया समना आहम गुरुनियाव मोनबा बान्दो आरो मोनबा बाथौ बिखानि बाथौ सोंनाय आहम गुरुआ सोलेरजों दिन्थि खन्थाइ नङा नै खोनासं सम नोंसोर गोसो होनानै आरोबाव सोंबाय जेब्ला होनि बिजिरनानै आफा सिब्राया फोरोंहरबाय आंनो जेरै बिदिनो आंबो नोंसोरनो फोरोंगोन थारै गिबियाव बान्दो खोन्दो सोलेराव खाजानाय बान्दोबा बेन जोबोद गोथौथार दौरिफोर बेनि खुमरा गोगो गियानजों नायाब्ला जेबो मोनदांथारा बान्दोसेया जादों बुहुमाव जोनोम जानाय जिउमाया सोलेर बुन्था महर लानाय जिउमाया सोलेर बुन्था जेब्लानो मुलुगाव जिउमाया उजिफैयो उजिब्ला माया महरजों खाथे जाफैयो गाव गावनि मावथाय पापनि लेखायै उजिफैनाङो बायदि माया सिमि महरै गसाइखौ सिबिनो रोङागौमानि जेबोला मायानि सोरजिजों गिदिंनाङो जेला थेला बान्दोनैया जादों दौरिफोर बैसो रानाय उजिब्ला सोलेर महरै बैसो राखानाय रावबो गोरलै महरै थाबाय थाखाया बैसोआ रावखौबो नेया गनाया मानिया आरो नै बान्दोथामा जादों जुलि जानाय संसाराव फैदोंब्ला दं नेम जुलि लानाय बेखायनो बे नेमखौबो एरायनो हाखाया जायखि जायानिफोराबो बारग' हाखाया बान्दोब्रैयानो जादों आसारजों खाजानाय सुबुं जोनोमाव बेजोंबो खाजायो अराय जेरै फोलेराव थानाय हामनाय हामिनि जानाय लोंनाय बाजनाय जिबि हारिनि बान्दोबा जाबाय थैनाय सिमिफोरनि उजियोब्ला थैखानांगोन नेम सोरजिनि मुलुगनि जायखि जाया बे सिमिफोरानो फैदोंब्ला नेमखा थांफिन नांगोन गासैबो बिदिनो दौरिफोर मोनबा बान्दोनि खोन्दोआ बुंबाय आं फारियै नोंसोरनो गासै गमा दानिया खोनासं दाय दाहारखौ खिन्थानि फारियै बेफोरनि बिजिरथिखौ माने जोंनि बाथौनि बान्दोआ जि मोनबा बे बान्दोआ माबा बे बाथ्राखौ बुंदों
गिबिसिना माने जोनोम बान्दो होनदों माखासे बे दोरसि बान्दो होनो आरो बैसो रानाय बान्दो आरो बेनिफ्राय माने जुलि बान्दो आरो रुंनाय बान्दो आरो थैनाय बान्दो बे मोनबा बान्दोनिफ्राय माने बारग'आ आरो बेखौ मावथारनो गोनां जायो होननानै बुंदों मानसिनि जोनोमाव एबा जिब जुनारनि जोनोमाव बे मोनबाया बाहायनांगौ होननानै बुंदों बे मोनबाखौ दाहारसेया जादों सोरजिग्रा बिफादाय दाहारनैया बिमा खांनायगिरिनि दाय बिमा बिफानि अननायजों सुबुं संसार नुयो बेखायनो बिमा बिफानि दाय दाहार नाङो मोननै दाहार नाङो होननानै बुंदों बे मोननै दाहार जादों मोनसे बिफानि दाहार मोनसे बिमानि दाहार बे मोननै दाहारा जोनोमाव बयनोबो नांगौ मोनसे बिफानि आरो मोनसे बिमानि माने बिफाया सोरजिग्रा बिफा आरो जोनोम होग्रा बिमा सोरजिग्रा बिफा जोनोम होग्रा बिमा होननानै बुंदों ओमफ्राय बे मोननैया खुदियानि दाहार खोनादों ना पाक्का थिग खोनासंबाय थादो मोजाङै दै होमबासो मिथियो बिफा गुरु बिमा गुरुखौ जाय सिबिरोङा मिथिखा बेबायदि सुबुङा गुबै सुबुं नङा फिसा जाबोला बिमा बिफानि दाय थायो बेखायनो बिमा बिफानि दाहार मावनाङो दाहारथामा जादों आसाराव नांनाय बेयावबो दंसै सुबुंफोरा गोबां दाय आसारजों हामनाय हामै गोबां मावो बिदिनो आसार खान्थियाव दाय नांथारो मा होनदों दाहारसेया जोनोम बिफा सोरजिगिरि बिमा जोनोमगिरिनि आरो दाहारनिया जादों बिमा गुरु बिफा गुरुखौ जुदि जों सिबिनो रोङा बेयो माने गुबै सुबुं नङा आरो मोजां सुबुं नङा होननानै बुंदों आरो बेखौ गुबुन गुबुन धोरोमावबो बुंनाय खोनानो मोनो सिरियेलफोरावबो खोनानो मोनदों जाय बिमा बिफाखौ सिबिया जाय फिसाया बियो जेसेबां मन्दिर मस्जिद गिर्जा जेसेबां थां बाथौसालि थां बिनि सिबिनायखौ इसोरा नाजावा होननानै बुंदों बेखौ गोबां माने सिरियेलफोराव आं खोनानो मोनदों आरो हिन्दी सिरियेलफोराव आरो माखासे धोरोमारि सिरियेलावबो बेखौ खोनानो मोनदों बे रामाबो बुंदोंमोन बिफाया जेसेबां गाज्रियानो जाया मानो बेखौ इसोरजों समान सिबिनांगौ होननानै बिदि बुंनायखौ आं नुनो मोनदों खोनानो मोनदों आरो सिरियेल बेनिखायनो जों बयबो बिमा बिफाखौ सिबिनांगौ होननानै आं बेनिफ्राय खावलायहरनो लुबैयो
दाहार थामा जादों आरो आसारा नांनाय होनदो आसार नांनाय माने माखासे नेमखान्थि बे नेमखान्थिनि उल्थाय थाङोबानो जोंहा बे दाहार थामनि दाया नाङो होननानै बुंदों। जेरैहाय आसारजों सुबुं मुगैयो मोसौ दानथारब्लाबो दै लोंना फोथारो गसायासो निमाहा होनो हागौ मिथिया गसाइनि बेरेखा उद्रायसै नाङा फाङा बिदिनो गोबां दङसै आसारनि दाया बेफोरखौ आं दिनै गोलाव बुंगारलिया खिन्थानि आं आरो फारियै बेखौ नोंसोरनो दानिया खोनासं बबेखौ दाहार ब्रै बुङो। दाहार ब्रैया जाबाय फोरोंगुरुनि दाय बेयाव दङ फोरोंगुरुनि दाहार नांनाय जायनि अननायाव सुबुं मेगन गेवो गियानखौ सिनाय हानाय राहाखौ मोनो बेखायनो देरना लावना गियानि जाना गुनखौ फोरोंलांनांगौ गियानखौ रानना बेयावनो दङदि फोरोंगुरुनि दाया बेखौनो बुङो फोरोंगुरुनि दाहार होनना। ब्रैथियाव मा होनदों दाहारा फोरोंगुरुनि दाहार नांगोन। फोरोंगुरुआनो माने एबा गुरुआनो जोंखौ मेगन नुनाय माने लामा दिन्थिबाय ओरै थांनांगौ ओरै मावनांगौ ओरै लिरनांगौ ओरै फरायनांगौ होननानै बेनिफ्राय बेखौ जाय लिरा रोंबाय नुबाय गुरुजों थाना फोरोंगुरुजों थानानै बे जुदि फोरोंगुरुखौ मान होआ बेइज्जत खालामो बिदि बेइज्जत खालामनायानो फोरोंगुरुनि दाय होनदो आरो फोरोंगुरुनि बे गियानखौ राननानै होनो खोन्था बेखौ रानाबाबो बेबो मोनसे दाहार होननानै बुंदों आरो फोरोंगुरु। दाहार बाया जादों सैथो गुरुनि नांनाय जायनि अननायाव मोनो बाथौनि अननाय सैथोनि लामाजों गसाइखौ सिनाय होयो धोरोम नेमजों जिउखौ उद्राय होयो सुबुं जोनोमाव बे मोनबा दाहार नाङो देरहासार जोनोम जेब्ला सुबुं उजियो बे मोनबा दाहारनिफ्राय बारनोबोला गसाइखौ सिबिनाय जुदा राहा थाखाया। मा होनदों आरो बाथि दाहारा सैथो गुरुनि दाहार माने इसोरनि दाहार जाय माने इसोरा जोंखौ जोनोम होदों बेखौ जों जुदि सिबियाबा जाय जोंनि आत्मा जुम बेखौनो जुदि जों सिबियाबा मिथियाबा बेयावबो जोंहा दाहार जायो आरो दाय नाङो होननानै बुङो आरो बे मोनबा दाया मानसि जोनोम जाबा बयनोबो नाङो होननानै बुंदों। जराबानि मादाव गोजौनि जरा मोननैया बेनि ओंथिया जाबाय बारग'नाय राहा सुबुं जोनोमा जराबा बान्दोजों खाजाब्लाबो नाजायोब्ला मोननै बान्दोखौ एरायनो हायो। बे जराबानि मादाव गोजौनि जरा मोननैखौ होनदों जुदि माने सुबुङा गोसोब्ला बारग'नो हायो होनदों बे मोननै बान्दोखौ। मा बान्दो बेनिनो बान्दोसेया जाबाय जुलि जानाय बान्दोनैया जाबाय आसारजों खाजानाय उदिला खान्थि फालिब्ला जुलिया थाखाया
जुलिया गैयाब्लानो आसारजों खाजाया माने मोनसेया जुलि लानाय होनदो आरो जायहा जुलि गैया बेनो आसारजों खाजाया होननानै बुंदों आरो बे मोननैखौ मोनसेया बारग'नो हायो होननानै बुंदों। बेखायनो दौरिफोर गुरु सिबिनो नांगौ गुरुखौ अराय समाव इसोर साननांगौ जायनि अननायाव गियाननि मेगन खेवो बेखौनो मोनना खासावखौ एराय हायो बुंबाय आं दौरिफोर जरानैनि बान्दोखो दानिया खोनासं जराथाम खुन्थिनि थाखो जायखौ आं बुंबोदों सुबुं खर' बिखा आफा बेखौनो बुंबाय दौरिफोर बाथौनि बिखा थामथि जराया मा होननानै बुंदों दौरिफोर माने सुबुंनि खर' बिखा आरो आफा होननानै बुंदों आरो बेखौनो बाथौ बिखा होननानैबो बुंदों बे थामथि जरा खामिनि एबा जरा बान्दोनि गाहाय गुन आरो बेयाव होदों जराथाम मस्रायना थखा बेयावबो दं हाबनानै गोबां खोन्था बेफोरबो सुबुं सोलेराव थियै दंथारो गियानजों बिजिरब्ला रोखा मोनथारो बेयाव गंथाम थखा मस्रायनानै होदों होनदों बेयावबो बाथ्रा दं होननानै बुंदों आरो बे मा बाथ्रा बेखौ बेखेवबाबो एबा बिजिरबाबो मोनो होननानै बुंदों बेनो जाबाय खर' बिखा आफा मानसिनि बेनो गाहाय गुदि बयनिबो सुबुं देहानि बेनि गुमुरखौ खोनासं नोंसोरनो बुंबावनि गोसोआ रोखा जाथोंसै मोजांहाय नोंसोरनि आफाया जाबाय गुरु बे सुबुं माहारिनि बेखौनो बुङो बाथौ ब्राय बाथौ बुरै जोंनि मुलुगनि गाहाय गिबि दोहोरोमगिरि सिब्राय सिब्रुय बुंबायो जायखौ लारि जेरै सोरबा सुबुं माखौबा मिथि रोङाब्ला सोरखौबा आफा हमग्रोथिनो लुगैब्ला बेनो जादों गुरु सिबिना आफा हमनाय अब्लासो मिथि हागोन बे गावनि साननाय जरानैया जादों खर' मेलेम बे सानस्रि गियाननि गोहोआ जेराव दं थुबुर बाख्रि गाहेला गुरुआ जेब्लानो बोसोन बुंगोन अब्लानो खर' मेलेमाव सिगांग्रोनांगोन थामथि जराया जाबाय बिखा बाहागोआ बेयावनो दं आत्मा दर्शननि गोहोआ बेयावनो बे जराखौ बिखा गोरबो बुंदों बेयावसो जिउमा दर्शना जागोन बुंदों आरोबाव नैबे गेजेरनि बिफां महरा गसाइनि नेरसोन बिनो सिजौ बिफाङा सोलेराव नायबोला बेखौनो सिमा बुङो सियानो जादों सोलेरनि गुदिमा बुंदों बेबायदि बुंनानै हामा सिरि थाबाय बे समाव समन्दुरिया सोंफिनबाय गुरुखौ आखाइ खबजबना मान होना
गोसोनि गेनाफोरखौ मिथिनो लुगैना हे गियानि गुरुजों मोनसे खाना नांबाय बेखायनो नों बिफानाव सोंफिनबाय बुंदों नों आफा खर' बिखा सुबुं सोलेरखौ जराथाम महर हेबनाय बाथ्रा बिखानि बोरै बोरैहाय जाखो मोनदां हायाखिसै बबेखौ मा फोरमायखो जों मिथि मोनासै बेफोरखौ नों आरोबाव बिजिरना होबावदो जोंनि बे खोमसि गोसोखौ सोरां होलायदो बिदियै बुंनानै समना सिरि थाबाय आहामनि आफा हमना खुलुमबाय आहामाबो जोबोर गोजोन फोथायना आरोबाव खिन्थानो लाबाय बिजिरना नायदो सुबुंफोर गुबै दौरिनि गुनखौ मा एसे फोथायलायो गियानि गुरुखौ सुबुंखौ सुबुं होननानै मान खालामनाय रावबो राव मान हास्थाया बयबो सिबाय बेखायनो गुनिखौ अराय मान बावदों गुनिनि बोसोनफोरखौ अराय लादों जेब्लाबो गुरु फोथायना सिबिलां नोंसोर बयनिबो उन्दै जाना खोनासं बोसोनफोर अब्लासो मोनगोन नोंसोर गियानि मादा अन्नानै खेवना होगोन गुरुआ गियान दा गियाननि साथिजों मुलुगखौ मोनदां हागोन मुलुगनि गिरि गसाइखौ सोर नुगोन सिबियारि जायोब्ला गियानि जानो नांगोन धोरोम खुलियाव बेखौ मोननो हागोन गियाना जाबाय गोरबो मेगन सेरां बेखौनो बुङो धोरोम सैथोनि गुदि स्रां धोरोम फालिब्ला जिउआ उदां जागोन बैरागि जानानै नोरोग सुंग्रिनो नांगोन बेफोरखौ मोजाङै सिनायना सोलिलांदो रोङाब्ला गियानि गुरु आफा हमहैदो बादुला जानानै गावखौ फानदायनो नाङा दैखरनि एम्बु जाना थाबाय थानाङा बिलोआव फैना मुलुगखौ सानना नायदो गावखौनो संसार मायाजों रुजुना नायदो समा रावखौबो नेनानै थाबाय थाया माबोला गोमोरलांगोन जेबो थि मिथिया बुंदों लिरगिरि दुखुथिया बाथौ सांगलामा जै बाथौ गाबज्रिदो बयबो गमा दहाय नों आफा सिजौमा गसाइ बोरोदो बोखांदो जोंखौ नों दहाय बोरोदो बोखांदो जोंखौ नों दहाय जै आफा इसोर बोराइ बाथौनि जै